खुलुमबाय 114 नं विधानसभा समष्टिनि जोंनि जनाय समष्टिनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो नैबे चेनेलफोरनि गेजेरजों बयनिसिमबो बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जोंनि एनडिएफबि जेसेबां एनडिएफबि न'खरफोर दङ एनडिएफबि फेमिलि रन्जन दैमारि फेक्सननिफ्राय आरम्भ खालामनानै सारेन्डार एनडिएफबि एस आरो एनडिएफबि पि मोननै लोगोसे पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट लोगोसे जयैनो थांनाय 16 अक्ट' खालि जों देकाफामनि मोनसे फरायसालियाव जथुमनानै जोङो गोबाव सावरायनानै जोङो बेखौ डिसिसन लानो हादों जे जोंनि थांनाय जोंनाय राहा लामानि थाखाय जोंनि उद्देश्य जोंनि गासिबो मोनथायनि थाखाय जों खामानि मावनोब्ला जों दिनै बिजेपिआव थानानै नङा जोंहा दिनै महाजुथजों थानानैसो जागोन जोङो गोबाव सम गोबाव बोसोर जोङो बेबायदिनो बिनि लकेलिटि दैदेनगिरिफोरजों थानानै जों खामानि मावबोबाय बर' समाज बर' हारि माहारि फोसाबनाय हारि दानायनि बाथ्राखौ साननानै जोंबो खामानि मावबोदोंमोन नाथाय एनडिएफबि हिसाबै एज ए एनडिएफबिआ मोनसे सिगनेटरि टीम हिसाबै दिनै सिगनेटरि टीमब्लाबो दिनै एनडिएफबिखौ रेसपन्स होबोनायखौ जों मोनाखै आरो इयुनावबो मोननाय नङा जों बेखौ मोनदांना दङ जायनि फलाव जों दिनै गुबुन मोनसे राहा लामा लानो गोनां जादों आरो बे जोंनिल' राहा लामा नङा बे डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्रायनो जाना फैनाय आरो जिथु जोङो बेखौ लायाबा जोंहा उफायबो गैया जिथु जोंनि गासैबो थांना थानायनि बेलायाव जों दिनै गोजोन सान्थि सुक्ति खालामदोंब्लाबो जों दिनै गोजोन सान्थि गैया मानोना जोंनि मोननो गोनां अधिकारफ्रा गासिबो दिनै बन्चित जानो थांगासिनो दं आरो बे बन्चित जानायनि लामाया एकमात्र बिजेपि गभर्नमेन्टनि थाखायनो जागासिनो दं जायनि फलाव दिनै एनडिएफबिआ गोजोन थासारि गैयैनि जाहोनावनो दिनै हाग्रायावबो खारफिननायनि मोनसे लामा मोनसे माबा जागासिनो दं जायना अलरेडि मोनसे घटनाथ' जाखाबायानोसै एनएलएफबि होननाय मोनसे अर्गानाइजेसन जाबाय आरो बेबो एक्स एनडिएफबि आफादनिफ्रायनो फ्राय मानसिफ्रा जानखारलांफिनदों दा बेखायनो जों सानदों जे जोंनि धेमाजि 114 नं जनाय समष्टिनिफ्राय बा जोंनि धेमाजि जिल्लानिफ्राय जाहाथे जोंनि बारग'खांनाय एनडिएफबिफ्रा जाहाथे अल्टारनेटिभ मोनसे सेन्सिं लामाजों थाङा आरो बेखौ कन्ट्रल खालामनोब्ला जों दिनै बिजेपिखौ हाथाव खालामथारनांगोन नङाब्ला जों इयुनाव जोंनि थांना थानायनि राहा लामाया बिजेपिआ जिबायदि डाइरेक्सनजों थांबाय थानो नागिरदों जों उन लामायावबो जों बेबायदिनो गोग्लैसोनानै थांनाय एबा जों दिनै न'खर न'खर नागिरजाबाय थानायनि मोनसे परिबेसाव फैबाय थागोन बेखायनो जोंनि उद्देश्यआ बेनो जों गासैबो दल संगठना जोंनि मुभमेन्टआरि दल संगठनफ्रा जों बेखौनो सिद्धान्त लादों जे बिजेपि हाथाव आसाम बासाव जाय उद्देश्यजों दिनै महाजुथआ बे स्ल'गानखौ होदों आरो जोंबो दिनै बेखौनो जों सिद्धान्त लादों आंहा फोथायनाय दङ जे दिनै गोबाव सम गोबाव बोसोर संग्राम खालामखांनायनि उनावबाबो जिथु जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल प्लास बिटिआर एकर्डजोंनो जानाय बे एकर्डआव जिथु जोंबो गोबाव सम संग्राम खालामखांनानै बेखौ मोनबाय आरो बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जे थांनाय बे 2021आवनो सोरजि जादों गतिके बे 2021आवनो फाइनालि सोरजि जादों होननानै बुंजागोन जितु एकर्डआ सिगाङाव जादोंमोनब्लाबो नै दाख्लै फाइनालि डिसिसना जाना फैबाय दा बेयाव जोंबो जे बेखौ मोनफुंनो थाखाय थांनाय अक्ट'बरनि 9 थारिखखालि जिथुनाखि गासै बिटिसिनि बायजोआव थानाय बर' दल संगठनफ्रा जे बेखौ मोनफुंनोब्ला बिजेपि हाबथारनांगोन नङाब्ला मोननाय नङा बे असिलाखौ लानानै गोबां सावरायलायनायनि गेजेरजों बेखौनो सिद्धान्त लादोंमोन जे बिजेपिआव हाबनांगोन दा जोंबो गोसो हगारसारनानै जोंबो बिथांमोनजों लोगोसेयैनो जोंबो खामानि मावनो ओंखारलांदोंमोन नाथाय ओंखारलांनायनि उननिफ्राय दिनैसिमहालागै ना खबर ना दबर जेबो गैया जोंखौ आफाद हिसाबैनो जोंखौ गण्य खालामा जाबोर हिसाबै बाहायबोयो आरो बे रावबो नङा दिनै इउपिपिअआ दा बेखायनो जों सानदों मा जे मिहिनीश्वर आदानि जिथुनाखि नेतृत्वयै दिनै बर' जाथिया गाज्रि लामाजों थांदों आं बेखौ बुंनो थाङाखै खिन्थु आफादखौ दैदेननायाव जिबायदि लामाजों दैदेनलांनांगौ गासैबो जाथि जनगोष्ठीनि दिनै बिथाङा रायजो बिजेपिनि सासे भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोसे जोंबो बिजेपिनि कर्मिमोन बेराफारसेथिं मोनसे बर' जाथिनि जोंबो मोनसे आफादखौ सनमान होनो रोंदोंब्ला बिथांमोना सासे आफादनि ग्रेटार सेन्टिमेन्टखौ लानानै खामानि मावग्रा दिनै बिथांमोनहा दिनै आफादखौ सनमान होनो रोङैयाव जोंबो दिनै दुखु मोननो गोनां जादों आरो जोंबो दिनै गुबुन मोनसे लामा लानो गोनां जादों दा बेखौनो आं बुंगोन बिथांमोना जिबायदि लामाजों दैदेनबोबाय थादोंमोन जोंबो फैफाबाय थादोंमोन दा दिनै जोबथा समाव बेखौ बुंगोन बिथां मिहिनीश्वर आदानि आखाइ खबनायाव
जों मोसाग्रा नंला बिथांनि टप लिस्ट दामनायाव जों मेथाइ खनग्रा नंलिया दा बेखायनो जोङो आइडेन्टिटि जों लुबैदों जों थांना थानायनि मोन्थायखौ लुबैदों ओंखायनो गासै बर' रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायगोन जे जों गोबाव सम जोङो खामानि मावबोबाय ज' नाथाय रायजो राजानि गांनाय उखैनायखौ दिनै बिथाङा बुजिस'नो हायाखै गावनि गोसो बायदि सासन खालामदों गोसो बायदि लाइनजों खारदों दिनै रायजो राजाफ्रा मा लुबैदों मा लुबैयाखै दिनै बिथाङा नायस'नाखै गावनि गोसो बायदि सासन खालामनो थांबाय थानायावनो दिनै जोंबो दिनै बेबायदि लामा लानो गोनां जादों आरो गोबां रायजो राजाफ्रा भुगिना दङ बिथांमोननि दैदेननायनि सायाव दिनै माखासेफ्रा बुंनो हायाखै खुगा सिङाव लाखुमाना दोनदों गोसो सिङाव लाखुमाना दोनदों जिहेथु डमिनेट खालामलांबाय थादों जाहाथे आं बेखौनो खावलायदों दिनैनि थारिखआव रावबो गिनानै थानाय बा गिनानै फावसायनानै थानायनि खुनु बाथ्रा गैया जोंनि गोसोनि खोथाखौ जों फोरमायनांगौ बा जोंनि गोसोनि जिथुनाखि डेम'क्रेसियाव बयहाबो राइट्स दं जेखौ भट होनो गाव जेखौ सेलेक्सन खालामो बिथांमोना भट होनांगौ आरो जों बेखौनो खावलायबावदों साफ्रोम जोंनि जिल्लायाव मोननै कनस्टिटिउसन दं मोनसेया जाहैबाय 113 नं धेमाजि कनस्टिटिउन्सि 114 नं कनस्टिटिउन्सि जोंनि थांखिया बेनो बिजेपि हाथाव आसाम बासाव बेखायनो रायजो राजाफ्रा जे जोंनि थांखिफोरखौ जाफुंसार होनो थाखाय नोंथांमोना बयबो सापर्ट होनांगोन मदद होनांगोन नङाबा जों अराय सम जों दिनै बेबायदिनो डमिनेट खालामलांजाबाय थागोन मानोना दानि सिटुवेसना बेखौ थिनाखै जोंहा जिथुनाखि जोंनि एनडिएफबिफोरनि समयसाया जोंनावल' जादों बे नङा गाबोन नोंथांमोननि न'खरावबो दिनै जानो थांगासिनो दं मानो होनना बुङोब्ला दिनै मोनसे गोदान आफाद जोनोम मोनफिनबाय बे आफादा एनडिएफबिनिफ्रायनो फ्राय जालांगासिनो दङ आरो दिनै फैबाय थानाय जिथुनाखि जेनेरेसनफोरखौ जों जुदि हमथानोब्ला बेखौ नोंथांनि न'खर रायजो राजा आइ आफा नोंथांमोना साफ्रोमबो बुजिनांगोन बुजिनांगौखायनो बिजेपिखौ जों होखारथारनांगोन अब्लासो जोङो जोंनि गोहोआव जों फैनो हागोन आरो जों कन्ट्रल खालामनो हागोन नङाब्ला गोबां बर' लाइमोनफ्रा नस्थ' जालांनो थांनायनि लामायाव दङ बे बेलायाव आं बेखौ बुंगोन जिथु एकर्डआ दिनै जयैनो जादों दा बेखाय जों खावलायबोबाय थादोंमोन जिथु बर' कसारि अट'नमास काउन्सिल बे बेलायाव जोंबो एनडिएफबिनिफ्राय जोङो डिमान्ड बिलाइ होबोदोंमोन आर'जलाइ होबोदोंमोन जे जिथुनाखि 14 जन एक्जिकिउटिभ बडि बासिनो थांगासिनो दं बेयाव एनडिएफबिखौबो जेरैखि जाया जों होनांगौ 3 सिट गुबुन अर्गानाइजेसनफोर जोंथ' खोनानो मोनदों गुबुन अर्गानाइजेसनफ्रा 6टा 7टासिमहालागै डिमान्ड होदों नाथाय जों बेबायदि डिमान्ड होआखै जों अनलि 3ल' होदों लास्टसिमहालागै जों डिमान्ड होबावदोंमोन आं मोनसेल' खालाम 3सिम होनांगौब्ला मोनसेबाबो होथार जिथु बेखौ गोबाव सम सेक्रिफाइस खालामनानै मोननाय नाथाय मोनसेबो जोंनो होनो थाङासै जों बेखौ बुंबावदों धेमाजियाव होआ नोंथांमोना जुदि धेमाजियाव होनो बादोंब्ला गुबुन मेरला जिल्ला दं जेरैहाय गवालपारानिफ्राय आराम्भ खालामनानै नगाव गलाघाट बा जोंहा सनितपुराथ' जेनेबा फैथ'वाखै जिखुनु जाया धेमाजि दं लखिमपुर दं बरपेटा दं नलबारि दं गोबां जिल्लायाव होनो हायोमोन नाथाय बिथांमोना एनडिएफबिनिफ्राय मोनसेबो होनाय जायासै बेबो मोनसे दुखु थाबाय जिथु आफादखौ सनमान होनाय होयैया बेयावबो मोनसे बेरखांदों जोङो दिनै बिथांमोनजोंनो जोङो ज' सरजाबनानै जों खामानि मावबोदोंमोन नाथाय खामानि मावबोबाबो जोंखौ सेक्रेसि पलिसि जेब्ला खालामनो थाङो जोंखौ लाङा जेब्ला राजुहुवा मेल लेङो रायजोनि गेजेराव जे जों खौसेथि दङ नै एनडिएफबि दं नै सारेन्डार दं नै उमुक दं होननानै फोरमायनायावल' जोंखौ लांनो नागिरो जे जाहैबाय बिथां मिहिनीश्वर बिथांनि मोनसे पलिसि राजनितिक पलिसि बियो जे गाव जेराव दं बर' समाज बर' आफादफ्रा गावजोंनो थांफानांगौ बा दंफाजोबो बेखौ फोरमायथिनो थाखाय बिथाङा बेबायदि मोनसे पलिसि लांगासिनो दं नाथाय बेखौनो जों बुंनो नागिरदों जे बेबायदि पलिसि खालामनानै जाया आफाद नोंथाङा सासे आफादनि दैदेनगिरिब्ला नोंथाङा सासे रायजोनि जुदि भाइस प्रेसिडेन्टब्ला बिजेपि पार्टिनि नोंथाङा जोंबोथ' बिजेपि कर्मि हिसाबै नोंथाङा जोंखौबो मान होनो रोंनांगौमोन जों आफाद हिसाबै दङ आफाद हिसाबै जोंखौ लिंनो रोंनांगौमोन जेब्ला सेक्रेसि पलिसि खालामनो थांदों बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों माबायदि महर होनाया मोजां सोरनि बिहोमा लानानै सोरनि मदद लानानै खामानि मावोबा जों जाफुंसार होनो हागोन जोंनावबोथ' एसे सोंजायोमोन बा जोंजोंबोथ' एसे रायलायजायोमोन नाथाय खुनु रायलायनाय जायाखै दाख्लै एसे सिगाङाव ससियेल मिडियायाव बिथाङा दामबावदों माखासे बाथ्राखौ जे एनडिएफबि 4 फेक्सन सारेन्डार गासैबो आफादानो जोंजों जयैनो दं थुनलाइ आफाद फरायसा आफाद दिनै गासैनिबो बाथ्राखौ बिथाङा मख'दों नाथाय बिथांमोनजोंबो रायलायदोंना रायलायाखै मिथिया खिन्थु जों दिनैसिम खेबसेबो सावरायनाय जायाखै जुदि जयैनो दं होनना बुंदोंबा जोंबोथ' सावरायनो हायो जे जोङो दिनै ओरैबायदि सानदों नोंथांमोनाबो जगदान होदो बा माबा मोनसे नाथाय बिसिमहालागै फैयाखै
जे दिनै गुबुन जिल्लानि बाथ्राखौ जों मख'नो लुबैयाखैमोन दिनै महाजुरनि बाथ्रा दिनै बिटिसि ओनसोलाव सोलिदों बा दिनै लखिमपुर सनितपुर बा गोबां गोबां जायगाफ्राव दिनै बिथांमोना सिद्धान्त लादों खिन्थु जों दिनै जिल्लानि सिन्थाधाराखौ खालामनानै जोंबो दिनै ज' जोंबो सिगां समाव खामानि मावबोदोंमोन नाथाय जों रेसपन्स होजायैयाव जों दिनै दुखु फोरमायदों बिथांमोना जेब्लासिम बेबायदि पलिसिजों खामानि मावलांबाय थागोन बिथांमोननि लाइननिफ्राय मोनफ्रोमबो आफादा गुगालांबाय थागोन दिनै गोबां गोबां आफादफ्रा बुंनो हायाखै सोरबा सोरबा बिथांमोननि राजनितिक माबानि थाखाय लाभा लाबनि थाखाय खिबु खिबु खारफाग्रा दङ आं ओरैबायदि बुङोबा आं मोननाय नङा नामा बिथांमोननि एगेन्स्ट आं मोननाय नङा नामा दिनै बेबायदि गिनानै थानायनि लाब गैला गिनानै थानायनि दिनैनि थारिखआव बे मुगाया नंला गावनि आइडेन्टिटि गावनि सांग्रांथि गावनि टेलेन्ट गावनि क्वालिटिजों खामानि मावनांगौनि दिनैनि सम ओंखाय रावबो दाफावसाय आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बयबो सांग्रां जा जोंनि फैबाय थानाय जिथुनाखि बिसायख'थि बे बिसायख'थियाव आं बयखौबो खावलायगोन जे आखाइनि सावगारियाव भट होनानै जे देरहासार खालामो आरो बे समाव जोबथा सोंथि नोंथांमोना जिहेतु एक्स एनडिएफबि हिसाबै सालेन्डार एनडिएफबि हिसाबै दिनै एनएलएफबि जिहेतु एमबाथानि दैदेननायाव जोनोम जाफिनबाय थारैनो बेयो बेसेबांसिम जुक्ति दं होननानै सानो आरो दिनै जोंनि गेजेराव बेबायदि जायोब्ला जोंनिफ्रायबो बेबायदि बाहागो लाहैगोन नामा बेखौ सन्देह दं नामा नोंथांमोननिफ्राय बेखौ बुंस'जोबनो हाया मानोना बे समनि थिननाय जेराव समा गोदोनिफ्राय जागायनानै बर'आ जेब्लानिफ्राय मुभमेन्ट खालामनो सोलोंजेनदों बै समनिफ्राय मोनसेल' बाथ्राया बर'नि मेलेमाव रिंखाङो खोमायाव रिंखाङोबो जाबाय उदां बर'लेण्ड सोरजिनाय दिनै उदां बर'लेण्डखौ नागिरबायनानै दिनै मोनथाम एकर्ड जालांदोंब्लाबो दिनै फुलफिल जायाखै जायनि फलाव दिनै बेखौ नागिरफिननो दिनै गोनां जानानै दङ सोरबाया बुंदों दिनै पलिटिकेल एरेन्जमेन्टजों समाजिक एरेन्जमेन्टजों नागिरनो थांबा बेखौ मोनफुंखागोन हाथियार बारुदजों नागिरनानै मोना सोरबाया बुंनो थांगासिनो दं नंगौ बेबो सैथो नाथाय बाथ्राया जाबाय मा पलिटिकेल एरेन्जमेन्टजों माबोरै जागोन जेरावनोखि दिनै बिजेपि सरकार थासेयावबो सान्थि सुक्तिजों जाबाय सान्थि सुक्ति जाब्लाबो दिनै ओंथि गैयै मोनसे सान्थि सुक्ति जाबाय बियो दिनै केसफोरा दिनै जोबनांगौमोन थानानै जानानै खुनु परिस्थितियानो मोजां नङा थाङै थाङै पुलिस नागिरहैबाय थायो गाबोन समफोर जोंनि ओनसोलाव फैनो हागौ अब्ला दिनै सोरनि थाखाय जादों बे बिजेपि गभर्नमेन्टनि थाखाय जादों दा बेखायनो जों दिनै पलिटिकेल एरेन्जमेन्ट जों बेखौ मोननो थांगासिनो दं होननानै जों बोरै साननो हायो दा बेखायनो जोंनि ओनसोलनिफ्रायबो जों बुंस'नो हाया जे सोरबायदि बेक्तिनि साननायाव उदां बर'लेण्ड सोरजिनायनि मिजिंफ्रा हाबनानै दङ जों बुंजोबनो हाया जोंनि गेजेरावबो थानो हागौ मानोना जेनेरेसन टु जेनेरेसन फैगासिनो दङ दिनै उदां बर'लेण्ड सोरजिना थारनांगौखौ मिजिंथिनानै खामानि मावग्रा थानोबो हागौ आरो जोंनि साफ्रोम बेयाव जेसेबांखि एक्स एन्ड बे फेमिलिफोर दङ बेनि गेजेराव सोरनिबा मेलेमावबो हाबना दं जानो हागौ दा बेखायनो बेफोरनिफ्राय जों जुदि बारग'नोब्ला बेफोर खैसारनिफ्राय जों जुदि बारग'नोब्ला जों दिनै बिजेपिखौ होखारथारनांगोन अब्लासो जोंनि राजनितिकजों जा सामाजिकजों जा मोननो गोनां थांखिफ्रा जोंहा जाफुंहैगोन ओंखायनो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन जोंनि ओनसोलनिफ्रायबो गोबां साननो गोरों दंसै मोजां जादों गाज्रि जादों दिनै एनडिएफबिफ्रा माबायदि थासारियाव दङ आरो जोंनि समाजनिफ्राय जानो हागौ बै जिथुनाखि एनएलएफबि आफादाव जुगदान हैनो जुदि सोरबा थांनो गोसो दङब्ला जों बेखौ बुंनो थाङा दा हगारहर बा हगार हरनाङा जों बेखौ जे जोंनिफ्राय डाइरेक्टलि जोङो बुङालासिनो जों बेखौल' खावलायगोन जे अननानै बुजिलाय जोंनो उदां बर'लेण्डथ' नांगौमोन नांनाया नाथाय जिथुनाखि जों मोनसे एरेन्जमेन्टआव फैबाय बे एरेन्जमेन्टखौ जोङो जुदि जाफुंहोनोब्ला एकमात्र जोंनो बिजेपि गभर्नमेन्टखौ होखारनो हाब्लानो जोङो पलिटिकेल एरेन्जमेन्टजों जायाथों मानो सामाजिक एरेन्जमेन्ट जायाथों मानो जों बेखौ फुलफिल खालामलांनो हागोन बे गासिबो नंखाय बाथ्रा जे बिजेपि गभर्नमेन्ट फैब्लाल'नो जे बे काउन्सिला कमप्लिटलि दाफुंजागोन बे नंखाय बाथ्रा आरो बिजेपि गभर्नमेन्ट नङाब्लाबो मरान मथ'काथ' मोनबाय अर्थात बिजेपिआव हाबाब्लाबो आरो खरसा संस्राथ' जालांबाय बिजेपि गभर्नमेन्टआनो जा कंग्रेस गभर्नमेन्टआनो फै अलरेडि बे एकर्ड जानानै फैनाय बेखौ कंग्रेस गभर्नमेन्ट फैयोब्ला बेखौ दानगोन बे बाथ्रा नङा बे अलरेडि आयेन जाना थानाय बुस्थु बे आरो एकर्ड जानानै फैखानाय बुस्थुखौ रावबो स्क्रेप खालामनो हाया दिनै बिथांमोनहा रायजोनि गेजेराव फोलानो नाजादों भट लाबालाबनि थाखाय आरो गुबुन जेबो गैया बियो जे बिथांमोना बुंनो नाजादों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव दाफुंनोब्ला बिजेपि गभर्नमेन्टखौ लाबोथारनांगोन कंग्रेस फैब्ला बे जानाय नङा बेथ' नंखाय बाथ्रा मिसाथार बियो मिसाथार आरो बेखौ फोथायनाङा रायजो राजा नोंथांमोन बे एकदम मिसा खोथा
कंग्रेस सरकार फैब्लाबो बे अलरेडि आयेन जाना थाखानाय बुस्थुआ बे फैखाथारगोन